अ बिफोर नोंसोरो गाव गावनि बिसायनि सिङाव था, अब्लानो इसोरखौ फोथायैफ्राबो नोंसोरनि आखल आखुखौ नुनानै फोथायग्रा जागोन। नोंसोरो फंसेबो बाथ्रा बुंनो नांनाय नङा, मानोना बिसोरो गावसोरनो नोंसोरनि गोजों आरो मानगोनां आखल आखुखौ नुगोन। समायना खानाय हेबनाय, सना रुफा एबा दाम गोसा हि फानफबनाय बेफोरबादिजों गाव गावखौ समायहोआलाबानो अरायबो समायहोग्रा गुरै आरो सोद्रोमा जानायजों गाव गावखौ समायहोदो। इसोरनि सिङाव बेनो दाम गोसासिना। इसोरखौ मान होग्रा गोदोनि हिनजावफ्रा गाव गावनि बिसायनि सिङाव थानानै गावसोरखौ समायहोदोंमोन। बेबादिनो हिनजावफोरनि मादाव सारायाबो सासेमोन। बियो आब्राहामनि सिङाव थानानै बिखौ गावनि बिगोमा मुंख'दोंमोन। गाहामखौ मावब्ला नोंसोरो सारानिनो बिसाजोफोर जाबाय आरो गिनांगौ मुंबो गैलिया। बेबादिनो अ बिसाफोर, नोंसोरनि बिहिफ्रा बोलो गैयैसिन बेखौ मिथिनानै नोंसोरो बिसोरखौ अननायजों मोजाङै बाहाय आरो बिहिफोरनो मान हो, मानोना बिसोरो नोंसोरजों लोगोसे इसोरनि ओरैनो होनाय गोथांखौ मोनफागोन। नोंसोरो मान होआब्ला नोंसोरनि आरज खालामनाया खोनासंजानाय नङा। जोबनायाव आंबो बेखौनो बुङो, नोंसोरो बयनिबो साननाया मोनसे जाथारनांगोन। बिदा फंबायफोर बायदि गावजों गाव अनज्लाय, अनख' आरो गुरै जा। इनायनि जेङा इनाय, सावनि जेङा साव होफिनालाबानो बिसोरखौ बोर हो, मानोना बोर मोननोनो नोंसोरो लेंहर जादों। शास्त्रआव लिरनाय दं, जायफ्रा रंजा बाजा थानो हास्थायो आरो मोजां समफोरखौ नायनो गोसो जायो, बिसोर इनाय, रायनाय आरो सोलायनायफोरनिफ्राय गाव गावखौ हमथाथों। इनायनिफ्राय गिदिंफिननानै गाहामखौ मावथारनांगोन, गोजोननायखौ मोननो गोसोमानिजों हास्थायथारनांगोन। मानोना धोरोमियाफोरखौ फोरबोआ दिथा होयो आरो बिसोरनि आरज खालामनायखौ खोनासङो, नाथाय इनाय मावग्राफोरनि जेंना बियो सिखाङो।